हेलो नै जोंहा बिमा फिसा बै एलपी स्कुलाव थांनो ओंखारदों आरो अंगनवाडी वर्कार्सफ्रा जोंखौहाय स्कुलाव लिंहरदों आरो जोंबो मिथिया मानो लिंहरदों जों दा थांगासिनो नै ओमफ्राय नै एलपी स्कुला बेनो आरो गेटआवहाय जा गिदिर लिसु बिफां दङ ओमफ्राय जोंहानि न'नि बिराद खाथि जायो आरो ओंखायनो जोंहा बिमा फिसा थाबायनानै थांबाय ओमफ्राय बिफायाबो डिउटियाव थांबायमोन नालाय ओमफ्राय जों सानैजों फैबाय ओमफ्राय जोंहा जेबो मिथियामोन आरो मा प्रग्राम दं जायखिया सुपारभाइजारबो फैगोन स्कुलाव फैल' होनबाय नालाय जोंहा फैबाय ओमफ्राय फैनानैसो मिथिबाय आरो उन्दैफोरनि अन्नप्राशन दं आरो उन्दैफोरखौ माबा जाहोगोन बेबी फिडिं सेलेब्रेशन आरो ओमफ्राय दा नै फैबाय आंजों लोगोसे दं आरो माखासे उन्दैफोर बिमाफोर ओमफ्राय नै मेम मोनाबो फैबाय आरो सफैबाय ओमफ्राय उन्दैफोरजों लोगोसे जायफ्रा कनसिभ जादों बिसोरखौबो एसे जाहोदों आरो जोथोन लादों ओमफ्राय दा नै दसे मेम मोनाहाय एसे काउन्सिलिं होदों आरो बेवहाय ब्रेस्ट फिडिं पजिसन माबोरै खालामनांगौ मानांगौ सोरबा सोरबा रोङा ना ओंखायनो माबोरै खालामनांगौ उन्दैफोरखौ माबोरै जाहोनांगौ माला समनिफ्राय जाहोनांगौ बेफोरखौ एसे फोरोंदों आरो ओमफ्राय फोरोंखांनायनि उनावहाय नै उन्दैफोरखौ जाहोनो स्टार्ट खालामबाय खिर लाबोदों नै फिथाइ सामथाइ लाबोदों आरो ओमफ्राय आङो बेयाव भिडिअ लानो मोनाखै आरो ओंखायनो आङो फट'खौनो होबाय आरो नै ओमफ्राय बिदिनो साफा साफा जाहोबाय ओमफ्राय जाहोखांनानैहाय नै मामिनिबो टर्न सफैबाय आरो ओमफ्राय आङो जाहोदों नै हेजेलाबो जादों जि मोजां खुगा सिनानै होदों बियो गोथाव मोनदों खोमा उन्दैया एसे गोदै गोथाव संदोंमोन नालाय जाहोबाय नै दैखौसो लोंनो नागिरा बियो जायो सामसजों एसेल' लोङो ओमफ्राय नै उन्दैफोरनो जाहोखांजोबनानै लास्टावहाय बिमाफोरनोबो साहा बिस्किट होबाय ओमफ्राय उन्दैफोरनो बयनोबो फिथाइ राननानै हरबाय नै